살시 한건이 망글 칼리워 거럭사 식라 테마노 기딩게 카드 몽룩자카 샤그럭 샬러 어빠티 몽고 그릉작럭너 럼나니 꺽셀 차몽 떼샤웨 라하러 엉커가 아본 나슬레 몽 아자이리카 가슈몽 카드 몽떼 허낭마 빠티 몽고 암자여 뚱플라라이마니 눅자카 살지 한건이 망글 칼리 암자여 거럭사 랑마 저마노 기딩게 덩크장 그마카 샹동 샬러 पातिमुंगनि उलो बोथानाय रखनो दाक्तिनो रमनानि बागै कक्सेल सामंति सावै लाहारो आचुकना जेंखा आमचाइनि लुकुरो खरांति सावै हिम्बो तकते कासुमुंगनो कितिंगै तुरुक तंफ्ला शाखा फुंनि सिमिनो मंगलखालि आमचाइनि लाहार कतर मस्जिद बुसकांगो कुथुमलाइखा खादमुं फुनुकनाय र टायर सकचावै लाहार कासुखाते खराका खरांति सालाइमानि कतर खरां जराकलग्रमै मालखं कचाखा थैजाकनाय नखुंनि बरक रक मकलनि मक्तै कलाइजाक तै खादुमुंनि गोसोगजाक खरां आमचाइ गोनांगै कक्सिल जानाय रकनि सानमं ओंखा जप्रपानि पातिमुंगो गोरोंजाक रकनो ताबुक फानो रमयाखौ नायमथां र यागुलो बेलाय नासले मुंनि बागै सयमुंनि आरिलायै खामिथिकमा तंमानि नुखुंगो सगैखाते हर सकजावै रिलायखा अ हर सकजाथानि कुसु नुखुंनो खामका पातिमुंनो माने हर बोथानाय तांबेदेखनि बिरिन्दिया रक थाङै सगैखा पातिमा थायो यागुलो नायमथां रकबो थाङै सगैखा कुसुनो नायमथां रकनि अजारक चेरि नायखाते आमचाइनि लुकुरक बाय कगलाम सालायखा खामेथेब जागै लाहार कासुमुं रसावै नाहार जाखा हाइपानो तंखर हिनके सिरिं सरबको ताबुकबो सानानि गलायो सालकिसा सिगां तंकथारनि तेरनि सालो कुबुकमानि बाय चप्रपमानि खरकनि साकावो बेलाय साक तेरामा बाय बरक खरकनिनो साखामनगो त्रां जाखा यागुलो खरकसा लांमा जखा तै खरकसा ताबुकबो कुथै खरचबावो अ पातिमुंनि उलो आमचायो खादुमुं बांखा आबोनो सांग्रं सालो नुकजाखा आमचाइनि लुकुरकनि सानमं ओंखा बोथानाय रकनो दाक्तिनो रमनानि नांनाय तै कोराक माज्रा मारिनाय हायाके तेबो चबावो अंखरनाय तंकचां खलायना तै केरं रायजानो रमै तनिनाय ताबुक कतर आमजकमो बिरो रिपोर्ट न्यूज नाउ